Hello friends, Bodo Info official YouTube channel da Assam Police ni update da nongtangmona 951 vacancy update खोनादों एबा खायसे नुदों जानांगौ आरो लोगोसे next level आव नोंथांमोननि ASI थागोन Commando थागोन आरो Constable Battalion थागोन स' लोगोफोर बेखौ लाना मोनसे भिडिअ लाबोदों आरो लोगोसे प्रमोशन मोनगोन Constable निफ्राय दा माब्रै मोनगोन बेनि सायाव लेटेस्ट आपडेट दङ आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान Bodo Info साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' लोगोफोर बेयाव 951 भेकेन्सिनि मोनसे बिग आपडेट सफैदों जों बेखौ नायगोन गोबाव खालामा स' लोगोफोर जों थांग्रोनो फै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन माबादि टाइपनि बे भेकेन्सि स' दायो जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव अके अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेयाव माखासे डिटेल्स दङ सिगांनि फर्मेलिटानि बागै आरो थाबैनो एडिशनेल नोंथांमोननि माखासे लिस्टआ फैबावगोन आरो लोगोसे दाखालि फैखांबाय आरो लोगोसे फैबावगोन अके एन्ड बेनिफ्राय गोदान रेलि माब्ला जागोन दा बुंदोंमोन सिएमआ जुलाइनि लास्ट उइकआव हयथ' आगस्टआवहाय मोनसे नटिफिकेसन फैगोन होननानै जेराव 25,000 भेकेन्सिनि गेजेराव बेयावबो आसाम पुलिसआ पस्टआ दङ दा जोङो ओरैनो मिथिजेननायाव हमना ला 2,000नि बारा पस्टआ दङ अके नाथाय बे मोनसे टेन्टेटिभ आरोबाव बारायगोन गैयाब्लाबो 5,000नि खाथियाव आसाम पुलिसआ थागोन जेराव कनस्टेबल थागोन एभिइउपि 10 फार्स्ट लेभेलनि एन्ड बेनिफ्राय एसआइ थागोन डिग्री फार्स्ट लेभेलनि कमान्ड' थागोन 10 फार्स्ट लेभेलनि बेटेलियन थागोन अके स' बेयाव दायो 951 नि मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों आरो बियो मा जों बेखौ नायगोन 951 बेनिफ्राय 10,000 केन्डिडेट्स स' बेनि सायाव मोनसे आपडेट दङ आरो पजिटिभ आपडेटआ बेनो कनस्टेबलनिफ्राय स' नोंथांमोननि एएसआइ अके एएसआइ स' नोंथांमोना चान्स मोनो स' माब्रै मोनो जों बेखौबो नायगोन स' बेनिफ्राय बिथाङा जिपि सिं बिथां डिजिपिआ मोनसे आपडेट होबाय जे प्रमोशननि सायाव अके स' नोंथांमोना प्रमोशनखौ मिथियो जानांगौ जायनिखि नोंथांमोना कनस्टेबलाव मावो अके कनस्टेबल इउबिआव मावो स' नोंथांमोना कनस्टेबल इउबिआव जुदि मावोबा बेनो जाबाय क्लास 12 फार्स्ट लेभेलनि अके स' नोंथांमोना बे लेभेलनि जुदि साख्रि मोन्दोंबा हमना ला दाखालि बावै रिसेन्टलि इउबि पस्टआव मोन्दों अके देन बेनिफ्राय मा खालामदों नोंथांमोननि थाखाय प्रमोशन जायो स' बे प्रमोशन जानायनि आपडेटआ जाबाय 951 प्रमोशन खालामगोन बेनो जाबाय एएसआइ स' बेनिफ्राय जायफ्रा इउबिआव मोन्दोंमोन स' नोंथांमोननि थाखाय नैबे 951 खौहाय प्रमोशन खालामसिगोन एएसआइ आवहाय माने एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरावहाय अके एसआइनि बियो फिसासिन पस्ट एएसआइ स' बेयाव इउबि लेभेलाव स' बेखौ प्रमोशन खालामगोन 951 जेराव केन्डिडेटआ दङमोन 10,000 स' बेबायदि आरो नोंथांमोना गोबां चान्स मोन्दोंमोन बेनिफ्राय प्रमोशन खालामनाया लास्ट एग्जामा जादोंमोन 2004 आव दायो लेटेस्ट जाबाय बेनो जाबाय 951 भेकेन्सिनि थाखाय स' नोंथांमोना बुजिबाय बेखायनो इउबि पस्टआव नोंथांमोनाहाय लाग्रोनो हायो अके स' नोंथांमोना इउबि पस्टआव लाग्रोनो हायो जायनोखि नोंथांमोना डिग्री पास जाना दङ जायनोखि नोंथांमोना डिग्री पास जानानै साख्रि मोन्दों इउबि पस्टआव कनस्टेबलाव अब्ला नैबे एएसआइ पस्टआव नोंथांमोना चान्सखौ मोनो डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय प्रमोशन जायो स' बेखायनो एग्जाम कन्डाक्ट खालामो अके एग्जाम लायो आरो बे एग्जामाव 10,000 केन्डिडेट्स दङ स' बेखौ नायदो नोंथांमोना 951 अके 951 बेबादि गोबां चान्स मोनगोन बेनि गेजेराव गोबां बर'फोराबो बेयाव दङ स' बेखायनो मोनसेल' पजिटिभ आपडेटआ बेनो जे नोंथांमोना जेब्लायबो डिग्री पास बा इउबि पस्टआव स' नोंथांमोना चान्स लाग्रोदो कनस्टेबलाव बेनिफ्राय लासैनो डिपार्टमेन्टेल वाइसआवहाय नैबे एएसआइ आवहाय नोंथांमोना चान्स मोनगोन आरो एसआइ आवबो नोंथांमोना चान्स मोनगोन नैबे एएसआइ निफ्राय एन्ड बेनो आरो लोगोफोर नोंथांमोना बेखायनो नेक्स्ट भिडिअ नेबावदो आरो बुंखादों जे बेटेलियन पस्टआ फैगोन होननानै स' नोंथांमोननि बेटेलियन पस्टआ फैगोन दा नोंथांमोना 5,000नि खाथियाव चान्सखौ मोनगोन नैबे आगस्टनि गेजेराव माबा मोनसे पजिटिभ आपडेट फैनो हागौ जुदि सिम बुंनाया गासैबो नंगौब्ला स' बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनि रिलेटेड भिडिअ दा नोंथांमोना जायफ्रा रिसेन्टलि मेट्रिक पास जादों 18 इयार्स जाबाय कनस्टेबलनि थाखाय रेडि जादों कमान्ड'नि थाखाय रेडि जाबानो जाबाय स' बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनि दिनैनि माखासे आपडेट